बर' ना आसामोन? बर'। बर'। खनसे सोबानोसै जाबाय दे ना। नोंबो मबाइलाव मा खालामबाय दं? बाराद्राय गिदोंबो। सिमलायाव दं, मायाव दं? जों खुलुमनायाव मानो थगाय थानाय? मानो हमाखै? आंनावबो मबाइल गैयामोन, फनियासो लादों। फनिया सोर? फनि हिनजावा खुलुमनायाव मानो थगाया नोङो? चिराङाव दं होनना नों बुंदोंमोन ना फनि हा? आं बुङाखै, फनियासो बुंदों चिराङाव दं होनना। फैसाखौ बिहरदोंमोन, बिहरगोन नोङो सोर? फनि हिनजावनाव, रिलानाव बिहरदोंमोन। बबेयाव दंमोन? बे समाव सिमलायाव दंमोन। सिमलायाव सोरनाव थायामोन? सोरनाव हराव सोर? फनि हिनजाव बे रिलानि न'निफ्राय थाना सोरनाव थायामोन हराव हा? सोरनाव थायामोन? बिसिनावनो थाखादोंना जोङो। हा? हराव बिसिनावनो थाखादोंना जोङो। बि फुङाव बहा थांनाय इसोरो? नोंसोरथ' बिनि साननै सिगां खालामदों। जों थांखालिनि फैसा बिहरखालिनि नोंसोर मा माजों माखौ थादोंमोन नामा? उनुखौ सिनायो नामा नोंसोर? माजों माखानि उनुखौ सिनाया? सोर सोरखौ सिनायो? सिमलायाव लक्ष्मिनाव दंमोन नोंसोरो, हादानाव, बरगावआव बहा दंमोन? बिसिनाव नङा। बहा दंमोन सिमलायाव? मुसलपुरावसो दंमोन। मुसलपुराव सोरनाव दंमोन? मुसलपुराव लोगो लानाव दंमोन। सोरांनाव? सोरांनाव। सोरांनाव। लोगो लानाव। मा लोगो, मा नाम? आमिया। हा? आमिया। आमिया बेबो नोंसोरनि लोगोखा? ओहो, आंनि लोगो नङा, फनिनिसो। बेबो फानग्रा, हाबा जानाय? हाबा जानाय नङा। नोंसोर गारियाव सोर दोबथिंबाय थायो? हरनि 12था 1टायाव सोर दोबथिङा नोंसोरो हा? खोन्था खोन्था। नोंसोर सोर दोबथिङा सानफ्रोमबो खोन्थानाय? नों बाथ्रा लाखोमोन ना नों मा खालामनो? नोङो महिमामोनखौ थमना बाजाराव हरनि 11:30 12टायाव सोरनि गारिजों लाबोआ? फन खालामनानै सोरनि गारि बिहरा? आङो बेखौ माबाखौ बे हराव गिदिंनाया आं सिनाया बेखौ, खन्थायासो सिनायो, खन्थाइजोंसो कन्टेक्ट दं बियो। गारि ड्राइभारखौ? खन्थायासो सिनायो। खन्थाइ सिनायो, बेनिफ्राय? बिसोरो हौवाजों थांखालि, बिसोरो महिनिजों माबाजों जुनुजों हौवाजों थांखालि, बे खालि थांनायाव जों खन्थायासो सिनायो बेखौ। सोरखौ? बे थांनाय माबाखौ। गारि ड्राइभारखौ। नोंसोरखौ हराव दोबथिंग्रा गारि ड्राइभारा सोर, मा नाम? मिथिया आङो नामखौ। हा? नाम मिथिया। नाम मिथिया? खनिलानि बे सिमलानि माबा बागाजानि आलासि जायो। बर' नामा? बर'। ओमफ्राय बर'। ओमफ्राय नों बिदिनो बेसे दिन नोङो बाक्सायाव थाफैदोंमोन? बाक्सानि खानाला चिराङाव थानानै नों बेयाव खैदिन थाफैदों बाक्सायाव? सप्तासे 2.5 जागोन। अबे अबे थाफायाव थानाय? दावथारा खैजा? दाबायाव थायाखै जेरावबो, बे पाठसालियाव दसे थांनायावल'सो। दैजिमायाव मा खालामहैनाय? दैजिमायाव थाङाखै जों। ओइ, गंसे लाबोलै, गंसे लाबो मुलि। दैजिमायाव थांनाय थगायनाखै? थाङाखै जोङो दैजिमायाव। महिमामोनखौ बगारना फैनाय नों दैजिमायाव नोंसोरो? दैजिमायाव थाङाखै, खालि माबायावसो थांदों, दावथारा बिथिंजा माबाखै निखासियावसो थांदों। होमबा इसोरखौलाय बहाथो गारबोनाय? निखासियाव थांनानै ओमफ्राय जों लोगो जमा ओमफ्राय खालामबाय। सिमलानि गारि ड्राइभारनि मा नाम? बिदिनो न'आव थांलाय फैलाय एसे। गारि ड्राइभार गमनासो लांफैदों। लावदो। बिदिनो न'आव थांलाय फैलाय खरसा। मा? एबसु फन खालामहरदो एबसु अफिसिनाव। ओमफ्राय बेनिफ्राय? पुलिस लेंहरा, रावबो पुलिस गैया इयाव जोंनि। बेनिफ्राय? रावबो पुलिसा रेसपन्स। दे, दोनथ'। पुलिस गैया। ओमफ्राय नोङो माबायाव फैनानै बिस्थिबार खालि फैनानै नोङो माबायाव पुलिसालाय मा फैसा जागोन माबानानै एगारना होगोन। सोरबा पुलिसखौ जोङो माबा रेसपन्स होआ रावखौबो। फास फैनानैनो। पुलिसा एसे हमथाना होद'। फास फैनानैनो। नों जानाय ना सोर जानाय? हमथानो हादों नामा जोंनि समाज गुबुंले जानायखौ? 1000 हरो। गुबुंले जानायखौ पुलिसा हमथानो हादों। बेसेबां? 1000 होनाय? आरो बे होनानै बे दावरावबो जादों बेबो। बेसेबां होम? 7K। 7000 7000 फानदो। बेसेबां होम? 7K। 7000 7000 फानदो सानैबो। रेकर्ड खालाम। बिनिबा बर' ना आसामोन? बर'। बर'। खनसे सोबानोसै जाबाय दे ना। नोंबो मबाइलाव मा खालामबाय दं? ओमफ्राय? बाराद्राय गिदोंबो। बिसोरनो खालामनो होदोबा हागोन आं। मा? मानो इफोरबायदि होनानैथ' बांसिनसो जादों। नोंसोरो दा बुजिबाय नों दा फैबायना?